जोंहा बे आर्टिस्ट गेट टुगेदार जिथु दिनैनि हाबाफारि बेवहायथ' जोंहा 2020 आवथ' पेन्डेमिकनि थाखायनो जों जेबो प्रग्राम लानो हायाखै आरो जोंहा जिमानखिनि माखासे थांनाय इलेक्सनावबो माखासे खोथानि थाखाय गोबां सेरखाय बेरखाय जादोंमोन बेखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों आं बिराद गोजोननाय मोन्दों बेवहाय गोबां आर्टिस्टफोरानो नुजाथिफैनो हादों आरो सोरबाथ' पार्सनेल हाबानि थाखाय फैनो हायाखैबो जानो हागौ बिथांमोनखौ लोगो मोननो थाखाय आसा थाबाय आरो बिराद गोबाव जाबायमोन गासिखौबो लोगो मोनैया बेखायनो दा बिराद मोजां मोनदों जाय बिथांमोना आंथ' कालचारनि मानसि जाहैबाय बेखायनो आं कालचारनि सायावनो होनोसै जाय बिथांमोना दायो आगैमोना जायहा एक्टिंआव गोसो बिथांमोना एक्टिंआवहाय मोसानायानो जा मेथाइ खननायानो जा मोननैखौबो लानांगौ होननानै आं सानो मानो होनना बुङोबा जोंहा बर' आरो बलिउडआवथ' जेनेबा एक्ट्रिस होनना बुंबा खालि एक्टिंखौल'सो रोंनाय जायो खिन्थु हलिउडआवथ' एक्ट्रिस होननानै बुङोबाथ' बिसोर मेथाइबो खननो गोरों मोसानोबो गोरों एक्टिंबो गोरों गासैजोंबो पारफेक्ट जायो बेखायनो उन्दैनिफ्रायनो जाय बिमा बिफाया जुदि गावनि फिसाखौ जुदि कालचाराव बिदि एक्टिं लाइनावनो जा एक्ट्रिसावनो जा जिखुनु आयदायावनो लाबोनो सानोब्ला गासैथिंबो उन्दैनिफ्रायनो सरसा खालामबोबानो जाबाय आं बेखौनो सानो सावथुनाथ' आं देग्लाय बानायथ'वा 2022 आवहाय आङो मोनसे सावथुन बानायनो होननानै सानदों बेखौ उनावहाय नोंथांमोना आंनि चेनेलावनो मिथिखागोन साबस्क्राइबारफोरनिसिमथ' आङो जोंनि जिमानखिनि बर'नि जिमानखिनि निउस मिडिया दङ जिमानखिनि निउस दङ बिथांमोनखौ आं बिराद साबायखर बावदों आरो बिथांमोना जेबो मोनालासे जेबो मुलाम्फा गैयालासे एसेबां खस्थ' खामानि मावो नोंथाङा आदामोनखौ आं बिराद गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो आरो आसा खालामो उनावहालागि साक्सेस जालांगोन गोबां साबस्क्राइबार जालांगोन बेखौनो आसा खालामो जिरि प्रडाक्सनाथ' दायो अलमस्ट 5 मान्थ जाबाय ओमफ्राय आं सानगासिनो दायो जुदि साबस्क्राइबार एसे बांनानै एसे पपुलारसिन जायोबा आरो मोजां मिउजिक भिडिअ लाबोनानै नोंथांमोननि गेजेराव सिनायथि मोननो हागोन होननानै आं आसा खालामो आरो इन फिउचारावहाय नोंथांमोना बेवहाय मिउजिक भिडिअल' नङा गोबां मोजां सावथुनबो नुनो मोनगोन होननानै आं मिजिं होबाय आरो